Tini kana 10 tarik Oktober 2024 जों tini korbok ni SDPO te sini Nazir Sahib gorang babuno te mondir gat banai te mondir gat nai mani loge loge sini roje titomuk melang mani jaga amo korbok mahkama prosason bai khaijaga blok prosason bai khaijaga ngetaklai belai ke titom thangmani bangai roje titomuk mela ni jaga amorok onekta hakwak thangka তারপরে খিথাইরা কল কইলাই থাকা আমনো जों প্রাথমিক ভাবে जों তিনি কলাই গুরি নেলাই দङ যে তাকলাই মেলা খাইनि सिगां बमति डेभलप रखना डेभलपमेन्ट सामुनि बाङै जों दिनै गत डिएम सारनो मासानाय এই अथरिटी रनो मासा जानाय फान्डनि बाङै এই जों सामुंतांनि बाङै तमा गिलिस नां আমो जों गिलिस खायै ब्लक प्रशासन এই दिनै महकुमा प्रशासन दायसरoi ते आमजनतानि साहाय्य सहयोगितानि जों मेला ताक्लाई बजाते तैतरमानि परे बजाते मेलानो नायथकखे खायमानाते मेलाओ सारा त्रिपुरानि बरक ते रायजोनि फाटानिबो फायो बरक बजाते मेलाओ एन्जयमेन्ट खायमानाते डिलाइट खायमानाते एंके उपभोग खायमानाते बनि बाङै जों दिनै गुरिनि लायदो बसकां सालो बातै थाखा एंके जों तेवैसा फाइनाली गुरी नाय एस्टिमेट दङ बाङै साथानाय अरन्य जेरकम भाबे आगे दङनि नर्मेल सि अक्टोबर नि साथालायनाय बनि साराबो जों कागजारगो हा लगै ते लुंगा दिगिरगो सुल जागादे तुक्लाय मानो ताक्लाय साथालायनाय साथाय साथारमानि बिजिते दिनै मेला साथाव खायनि बागै हामबाय मंदिर घाट তিনি आं एसडीएम हिसाबै कर्बको जइन खायमानि परे তিনি प्रथमबार विजिट उइथ एसडीपीओ कर्ब ते आनि लगे गरंग बाबू आरो जारा तंनाय रबरके व्यवसायी रकर তিনি बाजार बार मंदिर घाट कैसा तैदु पिसिङाव क्लाइजाक बाजार कैसा के मंदिर घाट जों पहिला जारा टुरिस्ट राखौ के मंदिर घाट पहिला फायो मंदिर घाट থেকে yang नारिकेल फुलजों थाङो रयसराजों थाङो आमो कैसे बाजार सिमबरकनि एलाका बाजार खबरक सानायरनि बाजार और जत एलाकानि हाजाल गारि पायार थांनायरनि जत फाय बाजार फैबेगो आफाल फैबेगो आपायनै फायो ताइके व्यवसा बानिज्य कैसे सेन्टार आमो कदक मारो मुचलाय दंमाने जों बरनो दिनै कारक देमानो हनै फायो मैते थां देमानो हनै फायो ते लगे लगे और जारा तैयो तैतरमानि परे कष्ट माजाग रनबो आइलाङै थांनाय आरो मुक्सर स्कुल जारा व्यवसा बानिज्य खायनोबो जों फटो बुजां लैखा बेलायखै हामबाय जतनो मन्दिर घाट ल काहां जों फसंथों आम मोजाङै भगबान धन्यबाद।